लोगोफोर दिनैनि दिना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावनि दिन मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव रन्जन दैमारि सारा गुवाहाटीनि खालिपारानि जेलाव थांफिनबाय। मानो होनोब्ला जेलनिफ्राय 20 साननि थाखायल' पेरल लानानै फैदोंमोन। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बिसो प्रमद बर'आनोथ' बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि साराबो जेलनिफ्राय गबाय होननानै। नाथाय बिटिआर एकर्डआ 5 बोसोर बारलांनायनि उनावबो दिनैसिम रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय गबोनायखौ नुनो मोनाखै। जाय एनडिबि बिथांमोना बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनावबो जेलाव थाबाय थानो गोनां जानाया जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद लाजिनांथाव बाथ्रा। आरो बेनिख्रुइ लाजिनांथावसिन बाथ्राया जाहैबाय रन्जन दैमारि सारा 20 साननि थाखाय पेरलाव फैनाय समाव पावाराव थानाय लिडारफोरा सानसेबो रन्जन दैमारि सारखौ लोगो हमनायखौ नुनो मोनाखै। आरो लोगोसेनो रन्जन दैमारि सारखौ दा पावाराव थानाय लिडारफोरा लोगो हमैनि जाहोना मा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायथि हरबानो जाबाय। हिरो हिसाबै बिथांनि गोसोआबो बायाखै। दा बे हिसाबै नैबे सागान होनानै बे गोरोबथायाव दिनै बर' जेंनाखौ सुस्रांनायाव बिथाङाबो गिदिर बिहोमा होबाय। आं बिथांनोबो साबायखर बावो।